Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channelआव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। आसाम पुलिस फिजिकल टेस्ट जामारसिगोन नामा एबा आसाम फरेस्ट फिजिकल टेस्ट जामारसिगोन नामा मानोना लास्ट डेट खमायबाय बिनि सायाव आं कभार खालामगोन आरो BTC ग्रेड 3 ग्रेड 4 आरो टेटनि सायावबो जों कभार खालामगोन जे गोदान सरकारा साख्रि होनो हागोन ना हाया बेनो जाबाय BTC एबा आसामनि जिनोखि बिधान सभा इलेक्सन जानो गोनां दङ जों बेखौ सावरायगोन। दा बेखायनो भिडिअ नायजोब नोंथांमोना हानायसेबां शेयार खालाम कमेन्ट्स खालामनो हागोन आरो जाय नोंथांमोना नैबे बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लानो हागोन जाहाथे सरकारि साख्रिनि लेटेस्ट आपडेट नोंथांमोना बर' रावजों मोननो हायो। दा गोबाव खालामा जों थांग्रोनि फार्स्टआवनो बेनो जाबाय आसाम पुलिसनि अफिसियेल वेबसाइटआव। दायो जों फैबाय आसाम पुलिसनि अफिसियेल वेबसाइटआव। दा जोंहा लेटेस्ट आपडेटआ बेनो जोंनि अनलाइन एप्लाइ डेट जेनिखि कनस्टेबल लेभेलाव SI लेभेलाव ग्रेड 4 आव मोनदोंमोन ना आसाम पुलिसनि आन्डाराव टटेल दासिम पस्टआ 5000नि बारा पस्टआ ओंखारबाय आसाम फरेस्टखौ लाफानानै। दा बिनि लास्ट डेटआ दाखालि 22 फेब्रुवारिमोन नाथाय बेखौ केन्सेल खालामनानै मा खालामखो 8 फेब्रुवारि खालामबाय। बेखौ नायोब्ला फिजिकेल टेस्टखौ बिथांमोना थाबनो कन्डाक्टबो खालामनो हागौ नङाबा बेबायदि लास्ट डेटखौ खमायनाय नङामोन। दा माबा मोनसे जाहोन दं इन्टारनेलि दा बेखायनो जेनोखि फंबायमोना बिनावमोना आसाम पुलिस साख्रि नेगासिनो दङ बा फरायसायाव नेगासिनो दङ फिजिकेल टेस्टनि थाखाय प्रेक्टिस खालामबाय था बिथांमोना किजानि 15 फेब्रुवारिनिफ्राय लानानै हमना ला जोंहा जास्ट हमना ला जालांबाय थानो हागौ आरो। दा एसेम्ब्लि इलेक्सना जोंहा दं एप्रिलाव दङ। दा बिनिखायनो थांनाय बारनि इलेक्सननि MCCआ नांदोंमोननो बेनो जाबाय 27 फेब्रुवारियाव नाथाय देग्लाय बेखिनि नांनो हागौ नङाबा हमना ला 27 आरो 28 फेब्रुवारियाव नाङाबा हमना ला 3 मार्चआव बियो नांनो हागौ। माने बे फेब्रुवारि दाना 28 डेजल' थायो नालाय बेखायनो थाबनो नांनो हागौ। दा बेखौ जों नोजोर बोयोबा MCC नांबा फ्रेश अफिसियेल नटिफिकेसन साख्रि स्किम माने इसु खालामनो हाया। दा बेखायनो बिथांमोना MCCनि सिगां लानो हागौ माने MCCनि सिगां नटिस होयोब्ला अनगयिं खामानिया जायो। दा बेखायनो किजानि फिजिकेल टेस्टखौ बिथांमोना फेब्रुवारि सेकेन्ड सप्तानिफ्राय मार्चनि गेजेराव फोजोबनो हागौ एबा इलेक्सन सिगां फोजोबनो हागौ आरो। नाथाय एग्जामा हले उनाव जागोन आरो साख्रिया इलेक्सन उनावसो जागोन बेयो रोखा। बाट दायो जों फैबाय BTC टेटनि अफिसियेल वेबसाइटआव आरो फैनाय लोगो लोगो नोंथांमोननि बेनो जाबाय जेनाखि LP लेभेला जोबजोब्बाय। स' LP लेभेला जोबजोब्बाय नाथाय 21नि पस्टपन जानायखौ फ्रेश डेट होगोन बेखौ थाबैनो पर्टेलाव होसिगोन दा बावैनो आरो बर्ड पेपाराबो थाबैनो नटिस ओंखारगोन। नाथाय जेनाखि आंनि नुनायाव आसामनि DW अके बे DW पस्टआ 4500 दङ। दा बिनिया 28 जानुवारिनिफ्राय बियो फिजिकेल डकुमेन्टस भेरिफिकेसन जागायसिगोन LP लेभेला जाग्रोगोन बेखायनो BTC LP जोब्बाय नालाय नोंथांमोनाबो आसामाव दङबा थांनो हासिगोन आरो। नाथाय मोनसे टाइमावनो सेम टाइमावनो मोननै जाया बेखायनो BTCखौ जेनोखि जोंहा दंमोनना बर्ड पेपार बेखौ नायनानै आरो DWआ माखासे डेटखौ हेरफेर खालामगोन बेखायनो टेनसन गैया नोंथांमोना एसे डिलवाइसआव थांनो हागोन। दा आसामनि साख्रियाथ' 10 फेब्रुवारि सिगांनो मोनगोन बे जाबाय एपइन्टमेन्ट लेटारा बेखौ बुंदों CMआ बुंखादों जेसेबांनाखि साख्रि दङ प्लास माखासे ADRI जा बेनिफ्राय DME जा आरो लोगोसे गुबुन पस्ट जा आसाम पुलिसआ एडिशनेल लिस्ट फैनायनि चान्सआ दङ मानोना खायसे पस्टआ थाबोदोंमोन बेखौ 10 फेब्रुवारि सिगां मोननायबो चान्सआ दङ आरो। दा बेखौ जों मोनथिबाय। देन बेनिफ्राय दा बाथ्रा जाबाय एप्रिलाव इलेक्सन दङना बेखायनो साख्रिखौ बिथांमोना सरकारा होनो नाजागोन। दा बेखौ नायोब्ला BTCनि साख्रिया माब्ला जागोन दानि गोदान सरकारा साख्रि होनो हागोन ना हामारा गोबांथार ससियेल मिडियायाव बेबायदि कमेन्ट्सखौ नुनो मोन्दों। दा सबसे फार्स्टआवनो जाहैबाय टेटआ BTCना साख्रिखौ होग्रोनाय चान्सआ एकदम दंखायो। स' बेखायनो इलेक्सन सिगां नोंथांमोना MCCनि सिगांनो BTCआवबो नैबे टेटखौ मोनगोन LP UPखौ मोनगोन आरो जेराव पस्टआ 984 पस्टआ दङमोन बेखिनिया दङमोन। दा बेखौ जों मोनथिबाय। दा LP नोंथांमोनाथ' जाबाय बाट बर्ड पेपारा जेब्ला फैयो नोंथांमोना आंनि चेनेलाव आपडेटखौ मोनगोन। दानि बेखौ दोनथ'नाय जों थांसै BTCनि ग्रेड 3 आरो ग्रेड 4खौबो जों बाव कभार खालामगोन। दायो जों फैलायबाय बेनो जाबाय BTCनि अफिसियेल वेबसाइटआव दा केन्सेलेसन CSBखौ होखादों बेखौथ' मोनथिखाबाय। दा CSBआ गोदानै जाबाय बेखौबो जों मोनथिबाय नाथाय बिथांमोना साख्रिनि प्रसेसखौ दासिमबो खालामनो हायाखै मानोना गोबांथार माने प्रब्लेम्स टेकनिकेलि जादों जानांगौ टेकनिकेलि इसु जादों जानांगौ जायनि जाहोनाव बिथांमोना दासिमबो पर्टेलाव आपडेटखौ होनो हायाखै। नाथाय जों गोबां लाइमोनफ्रा आसा खालामदों जे इलेक्सननि सिगां एबा MCC सिगां ग्रेड 4 साख्रिखौ नांगौ होननानै। दा ग्रेड 4 साख्रिखौ होयोब्ला CSBआ हायो मानोना बे गासैबो प्रसेसा जोबखाजोब्बाय बे ग्रेड 4 साख्रिया मानोना
बेवहाय अनलि बाइबा टेस्टल'मोन बिनि मेरिट लिस्टखौ डाइरेक्ट बिथांमोना गोसो दङब्ला जुदि होनो हामारोब्ला इलेक्सन सिगां माने होनो हायो आरो दा बेखौनो गोबांथार आसा खालामदों पस्टआ जोबोर बुरजा 193 मोनसे दङमोन आरो 275 ना खाथियाव मोनसे दंमोन टटेल माने बुरजा पस्ट दं आरो ग्रेड 4 लेभेलावबो दा ओरैबायदि मोजां साख्रि ग्रेड 4 साख्रियाबो बेखायनो थाबैनो लाइमोनफ्रा मोननो नाजागासिनो दङमोन नाथाय BTC मा खालामो बे रोखा जासिगोन जे इलेक्सन सिगां होनो हाया नाथाय जों फेब्रुवारि बेखौ जाहैबाय सेकेन्ड सप्तायाव आसा खालामदों जेरै हमना ला फेब्रुवारि 14 एबा 15 एबा 16 नि गेजेराव बेखौ आसा खालामदों ग्रेड 4 फाइनाल रिजाल्टखौ देन बिनिफ्राय HS लेभेलनि रिजाल्टखौबो होनो हायो नाथाय बाइबा टेस्टखौ नांगौबा बिथांमोना उनावहाय लानो हायो आरो जुदि हायोब्ला साख्रि होनो हायोब्ला देन बेनिफ्राय डिग्रिनाथ' अलरेडि माने डिग्रिना जाखाजोब्बाय खालि मा बाइबा टेस्ट आरो स्किल टेस्टल' दं नालाय बेखौबो बिथांमोना लानो हायो नाथाय जयनिंखौ इलेक्सन उनाव होनो हायो गोसो दङब्ला दा बांसिन चान्सआ टेट आरो लोगोसे ग्रेड 4 आ बांसिन चान्सआ दङ दा बेनो जाबाय MCC नि हमना ला MCC आ 27 बा 28 फेब्रुवारियाव नांगोन बायदि जुदि बेयाव नाङाबा 3 मार्चआव बियो नांनो हागौ आरो दा बिनि सिगां ग्रेड 4 साख्रिखौ होनो हायो आरो HS लेभेलनि रिजाल्ट होनानै स्किल टेस्ट एबा बाइबा टेस्टखौबो बिथांमोना खालामा बे उननि बाथ्रा नाथाय रिजाल्टआ फैनो हायो जुदि स्पिड खामानि मावोब्ला दा बेखौ जों नेक्स्टआव सर्सआव मोनोबा आपडेटखौ फोसावबागोन दा मस्टलि जेनेखि मिडिया पार्सन थ' मिडिया साख्रिनि खोथा होनोबा BTC आव जेनेखि साख्रिनि खोथा सोंनोब्ला मिडिया पार्सनफ्रा अलमस्ट माने टाचाव थायो डाइरेक्ट बेखायनो सिपनावहाय सोंनो हायो जे जिनिखि पेन्डिं थानाय बेखौ माब्ला प्रसेस खालामगोन होननानै सोङोब्ला माने एन्सारखौ मोनगोन जेरै आसाम स्टेटआव CM नावहाय सोङो अब्ला BTC नाबो जेसेबांनाखि मिडिया दङ निउस मिडिया दङ थ' बिसोरो सोङोब्ला थ' रिजाल्टखौ मोननाय चान्सआ दं माने एन्सारखौ मोननाय चान्सआ दङ आरो दा बेनो दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट एन्ड नेक्स्टआव नोंथांमोना लोगो मोनबावगोन